दिनै 18 जुलाइ 2020 सुनिबार फैदो दिननि माखासे हेडलाइन निउज इम्पर्टेन्ट निउज आरो ब्रेकिं निउजफोरखौ फारियै मिथिना लानि। गिबि खौराङा जाबाय आसायाव मावग्रा आरो अंगनबादियाव मावग्रा बिथांमोना कर'ना भाइरास बेमार जानानै थैयोब्ला दानफायाव 7,500 रां मोनगोन होनना उडिशा सरकारा फोरमायदों। बे स्किमा उडिशायावल' जोंनि बे आसामाव फैथ'नाय जायाखै। 60 बोसोरसो मोनगोन जाय बिथांमोना कर'ना भाइरास बेमार जानानै थैयो। लोगोसे बिकास दुबे बिथांनि केसखौ क्ल'ज खालामनानै होनाय जाबाय। पुलिसफोरा गावसोरनि जिउखौ रैखा खालामनो थाखाय बिकास दुबेखौ गावथारनो गोनां जादों होनना कर्टनि गेजेराव फोसावना होबाय। गुबुन खौराङा जाबाय जोंनि बे भारत हादरनि दिपु सिंह होननाय सासे दुथाङा नेपाल हादोराव सासे 11 बोसोर बैसोनि गथ' हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनानै बुथारदों। दा बे दिपु सिंहखौ पुलिसफोरा हमनाय जाबाय। लोगोसे जोंनि बे बिटिआरआवबो गोबां सिखाव ओंखारगासिनो दङ। दिनै दहाय सानाव उदालगुरि जिल्लायाव सानै सिखाव हमनाय जादों। नैबे सानैयानो जाहैबाय सिखाव। बिसोरो गोबां माल बुस्थुफोर खावोमोन होनना फोसावनाय जादों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौरांखौ बेखेवथ'यैनि सिगां आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायनाय। बे खावलायनायानो जाहैबाय दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि बे प्रान्जल नार्जारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम। गुबुन खौराङा जाबाय हौवाफोरनि बिफा जानायनि सिमांखौ लोंग्रा बियारा फेलें खालामनो हागौ। साइन्टिस्टफोरा नायबिजिरनायाव मोननाय बायदिब्ला बियारा बिफा जानायनि गोहोखौ 50% खम खालामो होनना फोसावनाय जादों। आरो बे खोथाया आं बुंनाय नङा, बे खोथाया साइन्टिस्टफोरा फोरमायनाय खोथा। दानिया फैदो दिननि माखासे हेडलाइन निउजफोरखौ फारियै मिथिना लानि। गिबि हेडलाइन निउजआ जाबाय अनलाइन फैसा खामायग्राफोरनि थाखाय जोबोर मोजां खौरां। आगष्ट सेप्तेम्बर दाननिफ्राय जासिगोन डाबल इनकाम। जाय बिथांमोना अनलाइन रां खामायगासिनो दं बिथांमोननि थाखाय जोबोर मोजां खौरां। गुबुन हेडलाइन निउजआ जाबाय इउटुब स्टार बिथां आशिष चन्चलानि। बिथाङा जोंनि बे आसामनि दैबानानि थाखाय गासै 1 लाख रां डनेसन खालामहरदों होनना फोसावनाय जादों। दानिया फैदो गुबुन हेडलाइन निउजआव। गुबुन हेडलाइन निउजआ जाबाय दिल्ली जायबा जोंनि बे इण्डियानि राजथावनि। बे राजथावनियाव गोबां बाइक सिखाव बा बाइक खावग्रा बा सना सिखाव ओंखारगासिनो दं होनना दिल्लीयाव थानाय बिथांमोना फोरमायदों। जोबोद दुखुनांथाव। दिल्लीयाव सानावहाय मानि बाइक गोमायो, स्कुटि गोमायो, गारि गोमायो, सना गोमायो, आसान गोमायो, बायदिसिना गोमायो होननानै फोसावनाय जादों। लोगोफोर दिनैनि बेलासिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ लाइक खालाम। लोगोसे चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। जोबथारनायाव आं बेखौनो बुंनो सानो नोंथांमोना हायोब्ला मोनसे खामानि माव। नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ हागौमानि शेयार खालाम जाहाथे आङो थाबैनो 100,000 साबस्क्राइबार मोननो हायो। नोंथांमोननि गोसो, नोंथांमोना जुदि मोजां मोनो शेयार खालामबानो जाबाय। बाय बाय। खुलुमबाय लोगोफोर। दिनै आं बुहुमनि बयनिख्रुइबो फिसासिन हादरनि मुंखौ बुंगोन। बुहुमनि बयनिख्रुइबो फिसासिन हादरा इंलेन्डआव दं। बे हादरनि मुङानो जाबाय सिलेन्ड। लोगोफोर, नोंसोर मिथिगौ जानांगौ गंसे गामियाव जेसेबांखिनि सुबुं अनजिमा थायो बे गामिनि सुबुं अनजिमानिख्रुइबो बे हादरनि सुबुं अनजिमाया खमसिन।